जोङो बार खावलायबाय लामा सामानि थाखाय UPPL सरकारखौ नाथाय दिनैसिम मोनसे लामाबो मोजां मावनाय आं नुवाखै UPPLआथ' मोनसेबो देरहाया उदालगुरि समस्थियाव 2025 मायथाइ गोदाना फैगासिनो दं रायजो राजाफोर नङा होमब्ला बोसोर गोदाना आरो दा बिनि सिगांनो माखासे राजनिति हान्जाफोरनि थाखाय बिराद माने गाज्रि माने समा सफैगासिनो दं आरो रायजोफोर नङा होमबा बेखौथ' दिनै जोङो साफ्रोमबो ससियेल मिडियानि जुग नङा होमबा माने साफ्रोमबो माने रायजो राजाफ्रानो दिनै मबाइल बोदलाबा नुयो खारदों आरो खारदों माने इसाब सारा आरो माने खारनायल'सै नङा होमबा माने दिनैहाय UPPL नङा होमबा UPPLनि गिदिर दैदेनगिरिफ्रा खिन्थु UPPLआव गैलानै रायजोफोर खारजोब्बाय दिनै खारदों आरो खारदों सोरबाबा थफि हमदों सोरबाबा नांगाल बोरायनि लाला लिलि माने आर'नाइ गानहैदों नोंथांमोना माने मा होनो ससियेल मिडियाआव नुगासिनो दं नङा होमबा दा खार'नै मा होनो बै एन्जरफ्रा हथारै माने गावसिनि गुदुङाव दै लोंबा जेनेबा थंब्ले बार'नाय बायदि UPPL हान्जाखौ दिनैहाय रायजो राजाफ्रा गिनानै माला खारग'बावनो बे गुदुंनिफ्राय होननाय बायदि दिनै खारनगासिनो दं रायजो राजाफोर बिराद माने सिन्था खालामनांगौ दा खारदों माने सिरि थायोबा मोनसे खोथामोन रायजो राजाफोर नङा होमबा दिनै UPPLनिफ्राय बारनदों आरो UPPLखौ दिनै जावग्लुंदों आरो UPPLनि गुबै आखुफोरखौ दिनै UPPLनि दैदेनगिरि आरो UPPLनि रायजो राजाफ्रानो दिनै रायजो राजाफोरनि सिगाङाव एकदम लागाव UPPLआ जेबो मावनो हायाखै आरो UPPLआ ओरैबायदि होनलागासिनो दं आरो नङा होमबा बेथ' नंखागौब्रा दा गुबै महरा फैबायब्रा लासैनो दिनै बिथांमोनहा UPPL हान्जाखौनो मदद होयै दिनै मा जादोंमोन बिथांमोना नैबे 5 बोसोर जाबाय फाग्ला होमबा बै UPPLनि दैदेनगिरि आरो UPPLनि मावथिफ्रा मोनथिया नामा UPPLआ मा बुस्थु नङा होमबा रायजो ना मोनथिया सिन्था खालामनांगौ बेखायनो दा नै UPPL बिथांमोननि थाखाय बिराद गाज्रि खबरा माने फैगासिनो दं आरो दा 2025 मायथाइ सिगांनो माने फैनायनि सिगांनो माने मा होनो बे UPPL दोलोनिफ्राय लांदां जासिगोन सोरबाबा बिबारनि थफि हमगोन सोरबाबा माने नांगाल बोरायनि लिलि लाला आर'नाइ गानगोन आरो दा ओरैबायदि अबस्था दा जिखुनु हक माने एबारनि जेनाखि इलेक्सन PTC इलेक्सना माने UPPLखौ माने खुनु मा होनो 1% लाजानाय नङा आरो बिथांमोननि दोलोखौ माने फायदा जागोन माने BJP आरो BPF जोंसो फायदा जागोन आरो लास्टाव आरो UPPLखौ 2-3आवबो जेबो दाला आरो कंग्रेसनि उनावसो थांबावगोन बिथांमोना नायबाय थाबानो जाबाय रायजो राजाफोर आरो मोनसे खोथा रायजो राजाफोर उदालगुरिनि जागासिनो जानाय माखासे बै मा होनो घटनाफ्रा नङा होमबा दाथ' बिराद होग्लुंगासिनो दं नङा होमबा एन्जरफोरखौ गोदो माने जों सेंग्रा समाव माने एन्जर बायदिसिनाफोरखौ जोङो बै बिरनाबारि माबाबारियावसो होनानै हमलाबायनानै जावजायोमोन आरो दा दिनै मानसिखौसो दिनैहाय मानसियानो होयो आरो एन्जरफोर बायदि फाग्लासो न' सावनानै होयो माबा खालामनो हायो बिफां दानफायो ओरैबायदि माने मानसियासो दिनै एन्जरनिफ्राय रासिन गाज्रि जानानै दं नङा होमबा दा दिनैनि दिनाव मानसियानो एन्जरसो होनजाबाय आरो नैबे UPPL सरकारनि दिनाव रायजो राजाफोर दा उदालगुरियाव दिनै जाय घटना इलेक्सन जागासिनो दं नङा होमबा रायजो राजाफोर दाथ' नुदों बिराद दावराव नङा होमबा दा फारसेजों सानोब्ला जोङो बै रायजो राजा जाय बिथांमोना माने मा होनो इलेक्सन खालामजादों जों बै बिथांमोनखौबो बोरैबा एकदम मोजांसो जादोंबो होननो हायो आरो रागा जोङोब्ला माने दुखु मोनोब्ला मानो होनना बुङोब्ला उदालगुरियाव प्रमद बर'नि सरकार लाबोनायखौ मदद होग्राया 1 नम्बर खिन्थु उदालगुरियावनो मदद होदोंमोनलै दुखु मोननानै लाब गैया दिनै उदालगुरियाव थाग्रा आइ आफा रायजो राजाफ्रा दिनै बुजिबाय UPPLआ मा बुस्थु रायजोफोर दिनैहाय नोंथांमोननि मोजां मोननाय UPPL सरकारानो दिनैहाय नोंथांमोनखौ इलेक्सन खालामगासिनो दङ
दा बेफोरखौ नोंथांमोना दासिमबो सिन्था खालामाखै नामा? एबार मदद होबावदोब्रा UPPLखौ बै इलेक्सन खालामजानाय रायजो राजाफ्रा मोजां जागोन। एबारथ' होदोंल' बेखौ सिन्था खालामनांगोन। आरो नेक्स्ट टाइमाव होनायनिल' खोथा गैया, खुन्थिया मोनसे मानि दंफां मोनसेबो थानाय नङा, स्लिम स्लाम अन्थाइ गोजासो जाजोबगोन। बेयाव मिथिखा सिन्था खालामनो रोङाब्ला आरो। दा जिखुनु हक गाज्रि मोननानै लाब गैया, नंगौखौसो बुंनाय जादों। अदालगुरियाव BPFखौ गाज्रि रोखोमैनो फेजेनदोंब्रा, नङा होमबा? बिराद थगायदों। BPFनिफ्राय थाखा जाख्ल' जानानै रायजो राजाफ्रा UPPLनो भट होदोंमोन। मा जाखोलै रायजो राजाफोर? दुखु मोननानै लाब गैया, होबावदो एबार प्रमद बर' ट्रेक्टरनो UPPLनो अदालगुरिनि मानसिफ्रा सरकाराव फैहोबावदो, होमबा बिराद मोजां जासिगोन एबार। बेखौले सिन्था खालाम। दा आङो मोनसे खोथा बुंनो लुगैदों। आं अदालगुरिनिसो भिडिअ बानायनाय जाबायलै दिनैहाय रायजो राजाफोर। बेखौले सिन्था खालाम। जेब्लानाखि मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सार बिथाङा 17 बोसोर सरकार सालायदोंमोन, नङा होमबा? बै समाव रायजो राजाफ्रा अबेबा जायगायाव खना खनला जायगा, हाग्रा बंग्रा जायगायाव थानाय आइ आफा रायजो राजाफ्रा बै समाव सोरखौबा इलेक्सन खालामनो हादोंमोन नामा? सरकारा हादोंमोन। बै बिबार सरकारफ्रा बेफोरबायदि हाबफैनानै बेफोरबायदि जोंनि बर' रायजो राजाफोरनि सिगाङाव उतपात खालामनो हादोंमोन रायजो राजाफोर? हायाखैमोन ना? दिनै UPPL प्रमद बर' बिथांनि सरकार फैनायनि उनाव जोंनि बर' रायजो राजाया जे जिनिसखौ नुनाङा बे जिनिसखौ नुगासिनो, नुदोंना नुवाखै रायजो राजाफ्रालाय? जे घटनाया जानाङा बेफोर जिनिसा जागासिनो दङ। दा फैगोन समाव रायजो राजाफ्रा सोरखौ मदद खालामगोन, नङा होमबा? बुजिबाय अदालगुरिनि रायजो राजाफोर, UPPLआ मा बुस्थु? रागा जोंना लाब गैया। BPFखौ थगायग्रासो नोंसोरो। आरो होग्लुंजोबनानै स्लिम खालामजोबबावनांगौसो, होमबासो बै UPPL सापर्ट खालामग्राफ्रा सेन्सआव फैगोन। आरो खायसे मानि जोबलांबाबो थैलांबाबो सेन्सआव फैबावनाय नङा। ओरैबायदि मानसि बुरबक दं सासे सानै मानि रायजो राजाफ्राबो आरो। खिन्थु गासिखौबो बुङाखै। रायजो राजाफ्रा दुखु मोननानै लाब गैया।